खुलुमबाय गासैखौ बर' सादोर इउटिउब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आंनि बे समाव चिरां जिल्लायाव थानाय नैबे पटानजलि यगपीठ आश्रम बेवहाय दंफैयो। दा बे बिटिसि गभर्नमेन्टआ रिकगनाइज होनाय नैबे आश्रम बे आश्रमा गासै 800 बिगासो जागोन। बिटिसिआव लगभग 2800 बिगा हाखौ नैबे बाबा रामदेवनो नागारना होदों। बेनि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। बेवहाय मोनसे आश्रम इन्स्टिटिउसनबो दङ, CBSE कर्स इंलिश मिडियाम बेबो दङ आरो बेवहाय फ्रि अफ कर्स बिथांमोना बे स्टुडेन्टफोरखौ फोरोंथाइ होगासिनो आरो बेवहाय एन्ट्रेन्स एग्जाम जायो। बेयो नैबे डिसेम्बरनि जोबथा बेवहाय बे एन्ट्रेन्सआ जानाय जायो। एन्ट्रेन्स खालामो आरो बे एन्ट्रेन्सजोंनो फरायसाफोरा बेवहाय फैनानै एडमिशन मोनो आरो बेवहाय गासैबो फरायसाफोरनि थाखाय बे कमन। बेवहाय खायसे BPL APL बिदि थालायो, नाथाय बिदि गैया। बेवहाय गासैबो स्टुडेन्टआनो फैनानै एन्ट्रेन्स होनो हायो आरो बे एन्ट्रेन्सजोंनो बेवहाय सोलोंथाइ लानो हायो आरो बे सोलोंथाइयाव नैबे फ्रि अफ कर्स बे सोलोंथाइया जायो। दासिम 7th स्टेन्डार्ड लागै बे जाबाय। आं नोंथांमोननो जेसेबां हायो बेनि गासै नुथायखौबो दिन्थिनो नागिरदों। बेवहाय बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जिखिनि प्रडाक्ट जायो दा सरासनस्रायै पेडि माने माइ आबादखौ मावनाय जादों आरो बेवहाय गासैबो अर्गेनिक होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बे रिसार्च सेन्टार बेवहाय नायबिजिरनानै जाय आबादा बेवहाय जायो स्पेसियेलि बे आबादखौ बे जायगायाव मावनाय जायो होननानै बिथांमोना बुंदों आरो आथिखालाव बे जायगायावनो नैबे मोसौ फार्म दङ। 240टा मोसौ दासान्दि दङ आरो बेवहाय वर्कार 20निफ्राय 25 जन वर्कार लायो आरो बिथांमोनानो बे मोसौखौ नायो। थ' नोंथांमोननो आङो बेनि नुथायखौ जेसेबां हायो आङो फोरमायगोन, नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। आं बेवहाय मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन, जाय हिसाबाव आङो जाखिनि नोंथांमोननो डिटेल्स होनांगौ बेखिनिखौ हास्लाबाबो जानो हागौ। जाखिनि बिथांमोना बुंनाय बायदि आं सोंना मोनथिनाय बायदि बेखिनिखौ नोंथांमोननो खोन्थाबाय। नैबे नोंथांमोना फैयोब्ला नैबे बङाइगावनिफ्राय नैबे रौमारि जानानै नोंथाङा फैयोब्ला 8 किल'मिटारसो जागोन आरो नैबे हाग्रामा ब्रिजनिफ्राय एप्रक्स बियो 8 किल'मिटारनि गेजेराव बे दङ। माने नोंथाङा जुदि रौमारिनिफ्राय फैयोब्ला नैबे हाग्रामा ब्रिजसिम बेनि सिगाङावनो बेखौ नैबे आश्रमखौ मोननाय जायो। बे समाव नोंथांमोननो बेनि गासै नुथायफोरखौबो ब्लग भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था, स्किप खालामालासिनो बेखौ नाय। आङो नैबे समाव बिथांमोननि जिखिनि बिटिसि गभर्नमेन्टआ नागारनाय जे हा, नोंथांमोना बिजिरलायदो मोजां जादों बा गाज्रि जादों। नाथाय बिथांमोना इन्स्टिटिउसन मोनसे बानायदों आरो बिथांमोना फ्रि अफ कस्टै सोलोंथाइ होदों आरो माखासे जोंनियाव नैबे माइ आबादफोर मोननाय बेखौ बिथांमोना रिसार्च खालामदों, मोजां जायो जाया बेखौ बिथांमोना बुंदों। थ' नायबाय थादो लोगोफोर। नैबे समाव आङो नैबे पटानजलि नैबे आश्रम बे आश्रम सिङाव आङो हाबफैबाय। नोंथांमोननो आङो बे आश्रमनि गासै नुथायफोरखौबो दहायनो बुंखादों आं दिन्थिगोन होननानै। थ' नोंथांमोना फारि फारि नायलांदों। बेयाव जोंदों नैबे समाव लाइफां बिथाङा जोंदों दङ। लाइफां नामा बिथाङा दङ। बिथांखौ आंनि चेनेल जानानै बरायबाय आरो लोगोसेनो चन्दन मोसाहारि बिथाङाबो दङ। बिथाङा एसे मुखुब दङ। थ' जोङो नैबे समाव बुंखादों नङाबा आरो बुंबाय थानोथ' गोनांथि गैया नङा, बर जायो। दा गुबुन मोनसे नुथाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों। नैबे मोसौ फार्म बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आरो लोगोसेनो नारिखलनिबो फार्म दङ होननानै बिथांमोना बुंदों। बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो मा बुंबावनो दिन्थिगोन जायखिजाया ना। नैबे पटानजलि आश्रमाव थानाय नैबे मोसौ फार्माव खामानि मावग्रा बिथाङा दङ। আপোনালোকক মই দেখা পাইছোঁ যে সেইটোত গৰুত মানে কাণত কিবা লগাই আছে। এইটো কিহৰ কাৰণে লগাই? এইটো গাইগিলান বিক্রি করে না পারে,
মানে না দে মানে গাইটো মানে বিক্রি করবা নোৱাৰি আৰু না সেইটো লগালে সেইটো মানে নাম্বাৰ থাকে নেকি নাম্বাৰ থাকে না এইটো বৰ্তমান কিমানটা গাই আছে এইটো মোটামুটি 100 মান আছে 100 মান তাতে ৰিপৰ্ট দিয়া হিচাপত মই ছাৰে কোৱা হিচাপত 240টা আছে বুলি তেখেতে কৈছে এইখিনি মান হ'ব না হ'ব আমাৰ কিমানখিনি ৱৰ্কাৰ আছে আপোনাৰ লগত মানে কাম কৰা এইটোত কাম কৰা আমাৰ ইয়াতে আছে মোটামুটি 10-12 জন আছে এইটোত কি খুৱাই এনে এটা দানা খুৱাই আৰু ধানৰ ভুচি খুৱাই দানা চাপৰটো খুৱাই ন এইটো কিমান এটা গৰুৰ কিমান মান লিটাৰৰ সেই দিয়ে গাখীৰ দিয়ে একটা গৰুৰ মোটামুটি 2-3-4 কিমান লিটাৰ দিয়ে এইটোত আপোনাৰ গাই গৰু এইখিনিয়ে আৰু না আৰু আপোনাৰ বিশেষকৈ এইটো ইফালেতো খেতি কৰা হয় চব খেতি ঠিক আছে দে আৰু আছে না গাই আছে তো लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों नैबे समाव बिथांमोना बे मोसौनि खोमायाव नैबे माने बेखौ गुबुन जायगायाव फानहरनो हायि बायदि बेखौ मा खालामनाय जायो नाम्बार होनाय जायो बेखौ मोनसे मा होनना बुङो जों गस्ला बायोब्ला नैबे माबायाव जेने जों बिसाल टिसालफोराव गस्ला बायोब्ला मोनसे जेरै जों पिन मोनसे सिथाबनो हायो नङा होमबा गुबुन जायगायाव लांनो हायि बायदि दा थिग बेबायदिनो मोसौनोबो बिदि बायदि टेकनिकेल आदबजों मोनसे पिन होनाय जायो जिहेतु गुबुन जायगायाव फानहरनो हायि बायदि দাদা এইটোত কিমান গৰু আছে এইটো 72টা আছে সেইটো আপোনাৰ কি দানা খোৱা যায় এইটো এই যে আগত ভুচা আছিল খোৱাইছে এখন ভুচা খেৰৰ পোৱাল খাই খেৰৰ সেইটো না আৰু সেইটো আপোনাৰ দানাও খোৱাই চাগে চাপত আছে এটা এইটো আপোনাৰ যিখিনি গৰু দেখা পাইছোঁ গাই গৰুটো সেইটো আপোনাৰ মেচিনেদি সি কৰে নেকি নহয় গাখীৰটো লয় নেকি নহয় হাততে ওলায় হাতেদি ওলায় ন এইটো আপোনাৰ যদি গাই গৰু কেইটা আছে এইটোত এতিয়া মানে এখন 72টা আছে গাই গৰু অকল গাই গৰু আপোনাৰ 72টা আছে এইটো এটা খিচাৰ কাৰণে কিমানজন মানুহ লাগে এনে কিমানজনে খিচে আপোনাৰ সব কানিতো আৰু বাচ্চা দেওয়া নাই না হয় মানে 30টা মান বাচ্চা দেওয়া আছে 4জন মানুহ আছে এইখিনি দি আপোনাৰ সেই কামটো কৰে लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे पटानजलियाव गायसननाय जे आबादथिलिजों लोगोसे आश्रम बेनि नुथायफोरखौ दिन्थिगासिनो आं नैबे समाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नैबे समायना नारेंखल बिफांनि फुलि बिथांमोना जोबोद मोजाङै गायदों आरो बेहाय नोंथांमोना नुदों बेवहाय एप्रक्स बेयो 4 बा 6 बिगानि गेजेराव जानो हागौ बिथांमोन आं डिटेल्सखौ बिथांमोनाव लायाखै थेवब्लाबो बेवहाय जोबोद मोजाङै बिथांमोना बे आबादखौ मावदों मोनसे बेखौ डिस्टेन्सखौ जुदि नायोब्ला बेनिफ्राय मटामटी 12 फुटनि गेजेराव बे 12 फुट डिस्टेन्सआव बेखौ गायनाय जादों आरो बेवहाय जाखिनि नारेंखल दा गायदों बे जानो हागौ मोनसे गोदान आदबजों आरो लोगोसेनो बे नैबे आसामावनो बिदि बायदि नारेंखल फुलि हयथ' गैयाबो जानो हागौ आंनि हिसाबाव आंनि नोजोराव आंनि नुनायाव मानोना एसेबां गोबां बेवहाय नारेंखल फुलि गायदों आरो बेवहाय जाखिनि नारेंखल फुलि गायदों बेयो मोनसे इसे गोजौ जाया बेवहायनो थायो होननानै बिथांमोना बुंदों अब्ला जोंबो नैबे खायसे जायगाफोराव बिदि बायदि गायनो हायो नामा बेखौसो आं सानदों नैबे समाव थ' नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौबो दिन्थिबाय थ' ब्लग भिडिअखौ बारा गोलाव खालामनो आं सानाखै आङो
दिनैनि जे ब्लग भिडिअ बानायनाय आं बेखिनियावनो फोजोबनो सानदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ नोंथांमोननो गुबुननो दिन्थिनो थाखाय शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ लाइक्स आरो माबाफोर जुदि सोंथि सोंनो गोनां दङब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरजागोन आरो लोगोसेनो गोदानै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनायावथ' जेबो बेसेन नाङा अब्ला नोंथांमोनखौ आं साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय थ' उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन दिनैसिम बेखिनियानोसै टाटा बाय बाय आरो मा बुंबावनो